हिमंत ब्रह्म बानेश्वर मुसाहारि बडलेण्ड मुसाहारि बे देरहानायाथ' 100% का देरहानाय 100% मानो होनबा जोङो बेवहाय जोंनि भटार पेटार्न दं आरोखि भटार पेटार्न बे भटार पेटार्नखौ जुदि नायोब्ला जोङो नोङो बाहायबो बुंनो हायो जे अना बर' होनना जायखौ बुंदों जों जि जिनिसखौ आगोलनिफ्राय मिन्थिबोदों आरो रायलायबोदों जे अना बर'आ बिजेपिखौ 80% हमना लादो बेंगलि सम्प्रदायनिफ्राय 80% अना बर'आ बिजेपिखौ मोजां मोनो आदिबासि सम्प्रदायनिफ्रायबो 60-70% मोजां मोनो नेपालि सम्प्रदायाबो 70-80% मोजां मोनो होमब्ला नों हमना लादो अना बर'आ बिजेपिनो भटखौ होखागोन आरो जोंनि जायनाखि बर' भटार दं बे बर' भटाराबो जोंना नैबे स्पेसियेलि आङो बनरगावखौ होनगोन 25 बा 30%सो बर'फ्रा दा बिजेपिआव जगदान जादों ओंखायनो फैगौ समाव जा माने 9 नम्बर बनरगाव समस्तिनिफ्राय बिजेपिनि जायनाखि माने बिथां राजिब ब्रह्म बे देरहागोना 100% खाथां जिहेतु राजिब ब्रह्मआ बिपिएफनिफ्राय फैनाय बे बिथिङै नायबाथाय बिपिएफ आरो बिजेपि भटआ गावस्रागोन नामा थारमाने बेहाय माने जोंहा बेखौ क्लियार जानाया मोजां जे राजिब ब्रह्मआ बिपिएफनिफ्राय फैनाय बे नंगौ खोथाया खिन्थु माने राजिब ब्रह्म फैनाय लोगो लोगो राजिब ब्रह्मखौ मोजां मोनग्रा मानसिया बिपिएफआव जायनाखि दंमोन बिथाङा बेजों फैफाबाय आरो जायनाखि माने राजिब ब्रह्मखौ मोजां मोना बेबो दंबोयोमोन खिन्थु नैबे जा बर्तमान जायनाखि थासारि जायनाखि दोहौ जे राजिब ब्रह्मखौल' मोजां मोननानै माने लैहोर लैहोर फैगासिनो दं बै राजिब ब्रह्मजों फैदों दा फैबाय थानाय समाव जुदि जोङो माबा मोनसे खारनाव इउपिपिएलजों एलायन्स गेलेनांगौ जुदि जायोब्लाबो 9 नम्बर बनरगाव समस्तिखौ इउपिपिएलआ राजिब ब्रह्मनो होखागोन बिजेपिनो होखागोन अब्ला बेवहाय मारै थानो बिदि सानबाय हमना लादो जुदि माने एलायन्स गेलेयोब्लाबो इउपिपिएलआव दंब्लाबो इउपिपिएलनि माने जायनाखि बिथांमोन भटारफोर बिथांमोना राजिब ब्रह्मनो भट होखानांगोन गतिके जोंना जोङो जुदि एलायन्सआव गेलेयोब्लाबो जों बेवहायनो होखानांगौ जुदि जायोब्ला आरो बिथांमोना सानगासिनो राजिब ब्रह्मआनो देरहागोना मोजां आरो मानो होनबा आगोल जायनाखि 15 बोसोर बे 15 बोसोर सासन खालाव राजिब ब्रह्म नट अनलि राजिब ब्रह्म आरोखि बिपिएफआ मा खामानि मावलांदोंमोन बेखौ नुदों सेम दा राजिब ब्रह्मआ बेबायदि स्पिरिटजों खामानि मावगोन बेखौबो माने आसा खालामदों दा फैबाय थानाय समाव जोङो राजिब ब्रह्मआनो बे 9 नम्बर बनरगावनिफ्राय माने टिकेटखौ मोनगोन आरो देरहागोना खाथां भटआ गावस्रानाय नङा भट गावस्रानाय नङा बिजेपि दोलोआव जयेन जाफैखारो साबैसे सोद्रोमाफ्रा दिनै जयेन जाफैयो गिबि सेन्टाराव नोंथांमोननि चेनेलखौ बरायना लाग्रोयो आरो दिनैनि बे जयेनिंआ जाहैबाय साफ्रोमबो रायजो राजाया मिथिगौ जे राजिब सारखौहाय गोदोनिफ्रायनो बिथाङा बे जोंनि बनरगाव समस्तियाव इलेक्सन गेलेबोनानै देरहाबोबाय थानाय आरो बियो गासैबो एरियाखौनो मोजाङै बियो मोजां नोजोरजों आरो सैथो भाबै बिथाङा मावबोदों बेनिखायनो रायजो राजाया मिथिगौ बे हिसाबै दिनै राजिब सारखौहाय बे फैबाय थानाय इलेक्सनावबो माने देरहासार खालामनानै आरो ओनसोलफोरखौ जौगाखांहोनायाव माने गाहाम थारैनो लाबोगोन बेखौ नुहुरनानै रायजो राजाया दिनैहाय लैहोर लैहोर बेवहाय 100 जननि बारा दिनै बेवहाय जयेनिं जाफैदों आरो बेबायदिनो बिथांखौहाय बयबो आसा खालामदों बेबायदिनो मोजाङै देरहासार होनानैहाय एरियाफोरखौ जौगाखांहोनानै हागोन होननानै आं आङो नैबे जोंनि सिउगुरि प्राइमारिनिफ्राय सिगाङाव बबे दोलोआव दंमोन आङो सिगाङाव इउपिपिएल दोलोआव दङमोन दिनैहाय आङो बे बिपिएफ बिजेपि हान्जाखौहाय आं मोजां मोनबाय आरो आंनि फेमिलिया गोबां गेदेर बे बिजेपि हान्जाखौहाय मोजां मोननानै दिनै जोङो बेयाव जगदान होफैबाय